हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोन बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय। बे भिडिअआ सिरियास नङा दे लोगोफोर, इन्टारटेनमेन्टसो। बिदिब्ला भिडिअखौनो नायनानै लाग्रोदो। एथ'बां मोजां मोनब्लाबो थगायनानै थाङो। गोसोथोनो सानबाबो गोसोथो जाया। एसेबां गोबाव रिलेशनशिपआव थाबाय, पाब्लिक लुबैयो, बयखौबो नुजानाय लुबैयो। सिरि था होनखाबाय, सिरि था। पाब्लिक खालामजाया, मोजां मोननाया जाम्बि बायदि। हानो आंखौ मोजां मोना बुंबानो जायोमोन ना मोनसे खोथा, फंसे खोथा बुंबानो जायोमोन ना नोङो। आं नोंखौ मोजां मोनला, आं बेलेगखौ लानोसै। आंहा मोजां मोननाय दंमोन। मानो सिरि सिरि हाबा जाबायनाय बेलाय? हठात आं गुबुनजों हाबा जाबाय, बेनि थाखाय दा आं रागा जोंबा दाबो आं लोगोफोरखौ लानानै नोंखौ लायफिनगोन आं, मिथिबायना? मोजां मोनदोंमोन नैबे बिथाङा, मोजां मोनदोंमोन नोंखौ। नुगोन आंबो, सानसे समाव नुगोन बेसेबां मोजां रायजो जायो, संसार जायो नोङो। नुगोन। लोगोफोर, बे भिडिअखौ मेहेर आदाया थांनाय 1 बोसोर सिगांनो एप्रिल फुलसो बानायदोंमोन आरोना मिथि बिथांजों। दायो बे बाथ्रायानो फैयै फैयै बोरैबा मोगथाङाव ग्रोब ग्राब रोखा जाफैनाय बायदि जाबाय आरोना। बोरैबा ontorjamin साइज जाफैगारबाय। लोगोफोर, नेक्स्टआव दं दायो gemsri आब'निथिं फैलायबाय। मानो होनना बुङोब्ला बिथाङा मिथिनि मोनसे भिडिअआव कमेन्ट खालामनानै जि जाबाय बिथाङा रिसेपसनाव लिंजानो लुगैदोंमोन आरोना, पार्टि जानायनि खोथा बुंदोंमोन। बियो दा फेलें जानाय बायदि जाफैगारबाय नालाय, गोबाङानो बेखौबो सावरायलायबाय। लोगोफोर, माथो खालामनो आरोना, उपायथ' गैयाना। दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।